हायाव दं अख्राङाव दं मिथिया बबेयाव दं लाइकि मोजां नुदोंथ' नाथाय नोंनि नखरा नोंखौ आंनो हराबालाय फिल्म एक्टरनि बायदि नाजादो आरो हायोबा आंखौ दिखांना लांदो अके होमबाथ' गोबां लाइकि नैया गैसनाय लांदाङाव खिनाय माइरं रुन्दैजोंनो खिबु सुनाय माइरं रुन्दैजोंनो खिबु सुनाय ओइ दाउला आइला माब्ला नुवा नों मोनगोनसो नों र' नुवाब्ला ओरैनो बुङो लाइकि